गुदियावनो दङ आंनि दादि आरो मादै। आङो उन्दैनिफ्रायनो थाखो 7निफ्रायनो आङो दिनैसिम दादि आरो मादैनावसो थाबोगासिनो। बिसोरनि ओंखाम मोनजानानैसो दिनैसिम आङो थांनानै दङ। बे फरायसालियाव खोब मोजां होनांगोन। आङो दिनैसिम बे फरायसालियाव आङो फार्स्ट इयाराव हाबजेनदोंमोन। बे फार्स्ट इयाराव हाबजेननायनिफ्राय आङो खोब मोजां मोनबोदों। माने बेयाव गासैनिबो सुबिदायानो दङ। सारमोनाबो जोबोद मोजां। आमाइ आनै आरो बिमा बिफा आरो सारमोन दंमोन। आंबो गोसो गोथारैनो जुजिदों। आंनि गोसो गोरबोजों आं हागोन होननानै जुजिखादोंमोन। बाराद्राय पारसेन्ट गोजोननाय गैयाबाबो आं बेसेबाङावनो गोजोननाय दङ दायो। मिथिसार मोसाहारि। आङो बे फरायसालियावनो श्री बाथौ आश्रम फरायसालियावनो फरायनानै देग्लायनि 2025 मायथाइनि OHS फाइनाल आनजादखौ उथ्रिनानै 79% लानानै पास जानो हादों। आं बेयाव जोबोद गोजोननाय मोनदों आरो सारमोनखौबो गोजोननाय जासियोदि आंनि फरायनाय माखासे बाहागोफोराव हेफाजाब होनायनि आरो जोंखौ बिथोन होनायनि, गियान होनायनि आरो उननि फैबाय थानाय फरायसाफोरखौबो जों गनायोदि मोजाङै मोजां जोंनिफ्राय साबसिन हामसिन रिजाल्टखौ लानानै उथ्रिसारगोन आरो मोजाङै लाखिगोन बेखौ आसा खालामो। बे रिजाल्ट आन्दो जानायावथ' आंनि आमाइ आनै आरो बिमा बिफा आरो सारमोन दंमोन। आंबो गोसो गोथारैनो जुजिदों। आंनि गोसो गोरबोजों आं हागोन होननानै जुजिखादोंमोन। बाराद्राय पारसेन्ट गोजोननाय गैयाबाबो आं बेसेबाङावनो गोजोननाय दङ दायो। फरायनायखौ माबायदि थियारि खालामदों? आंथ' फरायनायखौ माखासे रुटिनबो बानायना लादों। टाइम टेबोल 6टानिफ्राय लानानै 12टा बिदिनो 1टा बेसेबांसो फरायोमोन आरो। ओमफ्राय जाय फरायो आं गोसो होनानै फरायखायोमोन जेराव फरायो। आं मोननै आयदायाव लेटार मोननो हादों। एडभान्स बड'जों पलिटिकेल साइन्स। इयुनाव माबायदि थांखि लादों? आंथ' इयुनाव समाज सिबिलांनो बा मोजां आंनि गियानखौ देरगाहोलांनो आरो सुबुंफोरजों सिनायजानो बेबायदि थांखि लानानै आं जुजिगासिनो आरो हान्थिलांबाय थागोन। आंनि मुङा मुस्रि सन्जय दैमारि। आङो नैबे बाटासिफोरनि श्री बाथौ आश्रम थाराइबारि फरायसालियाव आङो फरायो। बेयाव फरायनानै आङो सेकेन्ड इयाराव देग्लाय 2025 मायथाइयाव 77% लाखिनानै आं उथ्रिसारनो हाबाय। आङो खोब गोजोननाय मोनदों। देग्लाय जि जोङो सेकेन्ड इयारखौ बर'आव फार्स्ट लिरजेननो मोननानै। आङो मोनथाम आयदायाव लेटार लानो हादों। एडभान्स बड'आव 91, ओमफ्राय बड'आव 85, ओमफ्राय पलिटिकेल साइन्सआव 87। नैबे फरायसालिनि बे फरायसालियाव खोब मोजां होनांगोन। आङो दिनैसिम बे फरायसालियाव आङो फार्स्ट इयाराव हाबजेनदोंमोन। बे फार्स्ट इयाराव हाबजेननायनिफ्राय आङो खोब मोजां मोनबोदों। माने बेयाव गासैनिबो सुबिदायानो दङ। सारमोनाबो जोबोद मोजाङै फोरोङो। मिसमोनाबो जोबोद मोजां फोरोङो। माने एसे टिचारजों लोगोसे फ्रेन्डलि ओरैबायदि सारमोनहा ओरैबायदि मोजां फोरोङो जेनेबा। ओमफ्राय गासैबो माबा मोनसे स्टुडेन्टफोरा माबाफोर नांगौ जायोबा सारनो एप्लिकेसननि गेजेरजों बिना लानो हायो आरो जोबोद मोजाङानो। आंनि रिजाल्ट मोजां जानायनि आन्दोआव गुदियावनो दङ आंनि दादि आरो मादै। आङो उन्दैनिफ्रायनो थाखो 7निफ्रायनो आङो दिनैसिम दादि आरो मादैनावसो थाबोगासिनो। बिसोरनि ओंखाम मोनजानानैसो दिनैसिम आङो थांनानै दङ। ओरैनो बाबाया आंनो फैसाखौ हरो। ओमफ्राय ओरैनो जानाय लोंनायबा आं दिनैसिम बिमादै उनावनो जानानै थांनानै दंगासिनो आरो। दायो इयुनाव माबायदि फरायलांनो सानदों? इयुनाव आङो रौता डिग्री कलेजाव लानाय जासिगोन। ओमफ्राय आंनि थांखिया NSC कामान्ड'। नोंथांनि फरायसालिनिफ्राय रिजाल्ट खालामनायखौ जों खोनानो मोनदों। दा बेसेबांसो फरायसाफोरा लिरनानै माबायदि उथ्रिसार जादों? दिनैनि जि हायार सेकेन्डारि फाइनाल इयारनि जे रिजाल्ट फोसावनाय, बे रिजाल्टआव जोंनि श्री बाथौ आश्रम फरायसालिनिफ्राय मोजां रिजाल्ट खालामनो हानायखौ मोननानै आं खोब गोजोननाय मोनदों। दा बेवहाय गासै फोरोंगिरिफोरनि नाजानाय, साबजेक्ट वाइसआव फोरोंगिरिफोरा
गावबा गाव साबजेक्टखौ मोजाङै फोरोंनायनि जि नाजानाय दंमोन दा बे हिसाबै दिनै रिजाल्टखौ मोजां खालामनो हादों दा बेवहाय आं खोब मोजां गोजोननायजों लोगोसे फोरोंगिरि बिथांमोनखौ साबायखर बावदों मानोना दिनै फोरोंगिरिनि नाजानाय आरो फरायसाफोरनि गावसोरनि नाजानायजों दिनै बर' बिजोंजों गिबि खेब बर' बिजोंजों फरायनाय आरो गुबुन गुबुन साबजेक्टफोरखौ बर' बिजोंजों फरायनानै बिथांमोना मोजां रिजाल्ट खालामनो हानायखौ आं खोब माने गोजोननाय मोनदों। नोंथांमोननि फरायसालियाव साबेसे आरो गिबि बेटस होननानै फोरोङो? जोंनि फरायसालिनिफ्राय हायार सेकेन्डारिया बर' बिजोंजों गिबि खेब रिजाल्ट ओंखारदों दा बेवहाय गिबि खेबनि रिजाल्टआव 20 फरायसाफोरा सेथि थाखोआव उथ्रिनो हादों फार्स्ट डिभिजन बेनिफ्राय बिदिनो 4 स्टार मार्क दङ बेनिफ्राय 29 फरायसाया सेकेन्ड डिभिजन बा नैथि थाखोआव उथ्रिनो हादों आरो 5 फरायसाया थामथि थाखोआव माने थार्ड डिभिजनाव उथ्रिदों। इयुनाव नोंथांमोना नैबे फरायसालिखौ माबायदि आसा खालामो? दा जोङो आसा खालामदों इयुनावबो बेनिख्रुइ साबसिन हामसिन माने 100% रिजाल्टआ ओंखारलांबाय थागोन जों बेखौ आसा खालामदों आरो आं खावलायनो लुबैयो जायफोर मेट्रिक पास जानाय फरायसा बिथांमोना जुदि आर्ट्स स्ट्रिमाव फरायोब्ला माने बर' बिजोंजों फरायनायानो खोब माने मोजांसिन होननानै आं सानो मानोना गावनि रावजों गासै साबजेक्टखौ बिराद मोजाङै बुजिनो हायो मोजाङै एक्सप्लेन खालामना लिरनो हायो बेखौ जों दिनै नैबे फरायसाफोरनि रिजाल्टआव जों नुनो मोनबाय बेनिखायनो आं खावलायदों फैबाय थानाय उननि बर' फरायसाफोरा आर्ट्स स्ट्रिमाव फरायग्राफोरा बिखेखকৈ माने बर' बिजोंजों फरायनाया बयनिख्रुइ साबसिन होननानै आं बुंनो लुबैयो।